आर'नाइ 5G इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय प्रधान मन्त्री आवास योजना ग्रामीण 2.0 नि सिलेक्शन प्रसेसा माब्ला जागोन बेनि मोनसे बिग आपडेट ओंखारनानै फैदों। जाय बिथांमोना प्रधान मन्त्री आवास योजना ग्रामीण 2.0 आव एप्लाइ खालामनो सानदों। नोंथांमोना माबायदि एलिजिबिलिटि क्राइटेरिया थानांगोन, लोगोसे मा डकुमेन्ट नांगोन, नोंथाङा बेयाव बोरै एप्लाइ खालामनो, बेनि ए टु जेड आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों जोङो नायगोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड, भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। जाय बिथांमोना प्रधान मन्त्री आवास योजना ग्रामीण दासिमबो जुदि नोंथाङा पाक्कानि न' मोनाखै गभर्नमेन्टनिफ्राय, नोंथांमोना थाबैनो मोननो थांगासिनो दं। जोङो बेनि एप्लाइनि ए टु जेड प्रसेसखौ नायगोन, बेनि सिलेक्शन प्रसेसनि बागै जोङो नायगोन। मानो होनोब्ला 2.0 नि सिलेक्शन प्रसेसा जाथारसिगोन। लोगोसे बेनि गोबां एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ गभर्नमेन्टआ चेन्ज खालामनानै होदों। नोंथाङा मा एलिजिबिलिटि क्राइटेरिया थानांगोन, मस्ट इम्परटेन्ट आपडेट लानानै फैदों। गिबियावनो प्रधान मन्त्री आवास योजना ग्रामीण, बे प्रधान मन्त्री आवास योजना ग्रामीण स्किमनि जोहै जुदि नोंथाङा इलिजिबोल जायो, नोंथाङा बेयाव गभर्नमेन्टनिफ्राय न' लुनो थाखाय नोंथाङा राङारि अनसुंथाइ मोननाय जायो। नैबेयाव नोंथाङा नुनो मोन्दों प्रधान मन्त्री आवास योजना ग्रामीणनि बेनिफिटखौ। फाइनेन्सियेल एसिस्टेन्ट बेयाव मदद होयो। बे राङा डिबिटि सिस्टेमनि जोहै नोंथांनि बेंक एकाउन्टआव मोनथाम किस्तियाव राङा हाबो। गिबियावनो नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों 1,20,000। जाय बिथांमोना प्लेन एरियायाव थायो, नोंथांमोना बे रांखौ मोननाय जायो। आरो नैबेयाव 1,30,000 बेखौ मोननाय जायो हिल एरियायाव थाग्रा, डिफिकाल्ट एरिया, आइपि डिस्ट्रिक्ट, हिमालयान स्टेट, नर्थ इस्टार्न स्टेट एन्ड इउनियन टेरिटरि अफ जम्मु काश्मीर, बेफोरबायदि जायगायाव जुदि नोंथाङा गोग्लैयो, अब्ला नैबे 1,30,000 बेखिनि रांखौ नोंथाङा न' लुनो थाखाय मोननाय जायो। नैबेयाव दानिया जोङो बिनि एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ नायदिनि। न'नि एलिजिबिलिटि क्राइटेरियानि बागै जों एसे मिथिना लानि। 2.0 आव बेनि एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ गभर्नमेन्टआ चेन्ज खालामनानै होदों गोबां। आङो बेनि बागै आपडेट होखांबाय। मानो होनोब्ला फैबाय थानाय 2024-25 आव गभर्नमेन्टआ गोबां मानसिफोरखौ प्रधान मन्त्री आवास योजना ग्रामीणनि सिङाव सोसनबावनायनि थांखि लादों। बेनि थाखायनो एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ गभर्नमेन्टआ चेन्ज खालामनानै होदों। आगोलाव गोबां गोरिब श्रेणी रेशन कार्ड हल्डारफोरनोल' नैबे प्रधान मन्त्री आवास योजना ग्रामीणनि लाबखौ होनाय जायोमोन। नाथाय दा बेयाव गोबां चेन्ज खालामदों। माखौ चेन्ज खालामदों, जोङो बेनि मेन आपडेटखौ नायगोन। गिबियाव नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय आगोलाव नोंथांनियाव पाक्कानि न' गैयि, इन्जुरनि न'आव थाग्रा, बेफोरबायदि उइदाउट शेल्टार, बेफोरबायदि सुबुंफोराल' नैबे न'नि थाखाय एप्लाइ खालामनो हायोमोन। नाथाय दा बिनि एलिजिबिलिटि गोदाना जाहैबाय, जुदि नोंथांनियाव साखा गंनै बाइक बा स्कुटि दं, अब्लाबो नोंथांमोना दा नैबे प्रधान मन्त्री आवास योजना ग्रामीण न'नि थाखाय इलिजिबोल जानो हागोन। जुदि नोंथांनियाव 5 हेक्टर गायग्रा हा दं, अब्लाबो नोंथाङा नैबे न'नि थाखाय इलिजिबोल जानो हागोन दानि 2.0 आव। आरो आगोलाव जाय बिथांमोननि न'खरनि आया 10,000 रां बिथांमोनाल' हायोमोन, नाथाय दा बेखौ बारायनानै गभर्नमेन्टआ जुदि नोंथांनि न'खरनि आया दा 15,000 नि गेजेराव जायो, अब्ला नोंथांमोना दा बे न'नि थाखाय इलिजिबोल जानो हागोन। बेफोरबायदि चेन्ज खालामनानै होदों। आङो बेनि आपडेटखौ नोंथांमोननो होखांबाय। दानिया बेयाव नोंथाङा बोरै एप्लाइ बानायनो आरो बेनि एप्लाइआ माब्ला जागोन, जोङो बेनि आपडेटखौ नायदिनि। प्रधान मन्त्री आवास योजना ग्रामीणनि एप्लिकेसन प्रसेसा बोरै जागोन आरो बेनि एप्लाइ खालामनायाव मा डकुमेन्ट नांगोन, जोङो बेनि आपडेटखौ नायदिनि। गिबियावनो बेनि एप्लिकेसन प्रसेसा अनलाइननि जोहै जायो। नाथाय नोंथाङा बेखौ हारसिङै अनलाइन एप्लाइ खालामनो हाया। बेखौ ब्लक लेभेलनिफ्राय बानायनाय जायो। गिबियावनो सार्भे जागोन भिसिडिसि लेभेलनिफ्राय। भिसिडिसि लेभेलनिफ्राय सार्भे जानानै नोंथाङा जुदि सिलेक्ट जायो, अब्ला नोंथांखौ ब्लक लेभेलनिफ्राय अनलाइन बानायनानै होगोन नोंथांनि डाटाखौ। नोंथाङा बेयाव गोबां डकुमेन्ट होनांगोन। दा बेनि सार्भेया माब्ला जागोन, गोबां मानसिफोरा मिथिनो लुगैदों। बेनि सार्भेया जानुवारि मान्थआव जानायनि खौरां मोननाय जादों। जानुवारि मान्थनि गेजेरावनो नैबे 2.0 नि सार्भेनि प्रसेसा सोलिसिगोन। नोंथांमोना बे सार्भेयाव जुदि सायख'जायो, अब्ला नोंथांमोना फैबाय थानाय 2024-25 आव नोंथांमोना प्रधान मन्त्री आवास योजना ग्रामीणनि पाक्कानि न'खौ मोननो हागोन।
गिबियावनो बेयाव नोंथाङा दा डकुमेन्टखौ नोंथाङा मा होनांगोन नैबेयाव नोंथांनि आधार कार्डनि नाम्बार नांथारगोन आधार कार्ड नोंथांनियाव थाथारनांगोन सेल्फ एटेस्टेड कपि थाथारनांगोन नोंथाङा नैबेयाव जब कार्डखौबो नोंथाङा बेयाव होनांगोन मानरेगानि जब कार्डनि नोंथाङा कार्डखौ होथारनांगोन नोंथांनियाव बेंक एकाउन्ट थानांगोन आधारजों लिंक थानाय आरो नैबे स्वच्छ भारत SBM नाम्बार बेयो मेन्डेटरि नोंथांनियाव स्वच्छ भारत मिशन आन्डारनि नैबे नाम्बारा थाथारनांगोन लोगोसे नोंथाङा एफिडेभिट खालामनांगोन आंनियाव पाक्कानि न' गैया बेफोरबायदि नोंथाङा मोनसे एफिडेभिट बानायनानै होनांगोन बा नोंथाङा गावबुरानिफ्राय सार्टिफिकेट लिरनानै लायबाबो जागोन बेफोरबायदिनो सिलेक्सन प्रसेसा जागोन जानुवारियाव बेनि सार्भेखौ जानायनि खौरां मोननाय जादों बेनि माबाफोर आपडेट फैयोबा नोंथांमोननो आङो भिडिअनि जोहै आपडेट होगोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअ